सिख्लाफोरखौ नोंसोर मा खालामनांगौ सेंग्रा लर गफोर साला गोसोथोनो रोंना रोङा मिथिया माबा गारजानानै गाबनायसो मेसेज हरबाय थायो आंनाव हा स' हेल' गाइस दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअआव बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस ओमफ्राय दा माने मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि गोसोथोनो रोङाबा माने जोंहा जेम्स आदाया माने फोरोंगोन आरोना गाइस ओमफ्राय बिदिनो मोनसे फिसा आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गावस्लाजोबना होदो आरोना गाइस बिनिफ्राय नैबे आदा जेम्सनि फोरोंनायखौ एसे नायनानै लादो आरोना गाइस चलो आं खोन्थानांगौ नोंसोरनो डेन्जार लाभ गुरुसो आं अच्छा सिख्लाफोरखौ नोंसोर मा खालामनांगौ सेंग्रा लर गफोर साला गजब बेइज्जती है गोसोथोनो रोंना रोङा मिथिया माबा गारजानानै गाबनायसो मेसेज हरबाय थायो आंनाव वाव चारिदिকে দেখছো কিরম ওয়াও না हा सिख्लाफोरखौ ओरैबायदि अन रागाखौनो खोन्थिना जेरै पबित्रनिफ्राय सोलों ठीक है समरिया सासे हिनजाव मानसिया माबायदि एसेबां गिदिर बिल्डिं हा न'आ गंसे मानि प्लाम गोजा न'आ आलायनाय हिन्दी फिल्मनि बायदि मानि प्लाम गोजा आलायलायनाय बिल्डिं बेसांबा ताकानि न' आंनियाथ' भाई 5 लाखनिबो नङा बंद करो हाथ जोड़ के मैं 2-3 लाखसोनिल' न' बेखौनो आं इउटुबाव देखायो करोड़ ताकानि न' पबित्रनि अननायाव पबित्रनि बाथ्रायाव अब्ला नोंसोरो सोलोंब्रा पबित्रनिफ्राय लर गसेंग्राफोर गारजानानै गाबनायसो खोन्थाबाय थायो आंनाव सों माबायदि गोसोथोनांगौ खोन्थाजोबगोन आं दानो नोंसोरनो नायलाय इमान साफा साफा सिख्लाबाबो खिनायाबो नांखायोलै दाथ' गाइस माने भिडिअखौ नायनानैथ' नुखाबाय आरोना गाइस ओमफ्राय माने जोंहा आदा जेम्सआ मा बुंखो आरो मा होनखो माने गोसोथोलायनायनि माबायाव माने सोरबाफोर जुदि रोङाबा माने आदा जेम्सजों फोरोंजानो हागोन आरोना गाइस माने कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आदा जेम्सनाव होमबाना माने आदा जेम्सआ गावनो खिथाहरजोबगोन आरोना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय